खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनै गोथार जिरायनाय देवबार साननि गोजोन हामलायथिखौ नोंथांमोन साफ्रोमनोबो जासिहरबाय आरो आंनि चेनेलाव साफ्रोमखौबो आङो बरायनानै लाबाय। दिनैबो मोनसे भिडिअ CRBनि मोनसे टाइटेल, बे टाइटेलानो जाहैबाय रेपचार आरो जिजास सेकेन्ड कामिंनि गेजेराव मा फाराग दं। बिथाङा बे टाइटेलाव मोनसे भिडिअ बानायदों आरो बे भिडिअनि माखासे एसे 19-20 जानायखौ नुदों। आङो मोनसे भिडिअ नै दाख्लै होखांबाय, मोनसे कमेन्टआव एसे बिथांखौ गुबुन रोखोमै बुंदों, नाथाय जों बिदि सोंखारिलायनो नाङा। मानोना बिथाङाबो जोबोर खस्थ'नि गेजेरजों भिडिअफोरखौ लाबोयो, गुबुन गुबुन जायगानि निउसफोरखौ होफैयो आरो जाय कन्टेन्ट क्रिएटर जायनाखि बेबायदि मेसेजफोरखौ होयो बिथाङासो मोनथियो बेसेबां खस्थ' जायो। बेनिखायनो बिथाङा हयथ' खम टाइमनि भितराव भिडिअफोरखौ बानायनानै आपल'ड खालामनायखाय रिसार्च खालामनो थाखाय टाइमफोरखौ मोना, उन सिगां साननो थाखाय टाइमफोरखौ मोनाखै। बेयाव हयथ' गोरोन्थि जादों जानो हागौ। जोङो बिथांखौ बांद्राय गाज्रिद्राय बुंनो नाङा, बेफोरबादिखौ बुंनो मोना। मानोना गोबां बाइबेलनि बिसय दं, जेरावनाखि जे बिसयफोरखौ गिदिर गिदिर BTS, BD, MTS बिदि फरायनायफ्राबो माखासे बिसयफोरखौ गोनो गोथो कनफिउसाव दङ जिहेतु। बेनिखायनो जों बिदि बुंनो नाङा, कनसिडार होनांगौ। दा बिथांनि बे टाइटेलनि भिडिअनि 6 मिनिट 4 सेकेन्डआव नोंथांमोना नाय। बेयाव बिथाङा बुंदों महाक्लेशनिफ्राय बासायनो जिसुआ रेपचाराव लांफैगोन गावनि फोथायारिफोरखौ। माने जायफ्रा बिनि फल'वार, जिसुखौ जायफ्रा फोथायो, बै महाक्लेशनि सिगाङाव महाक्लेशनिफ्राय बासायनो थाखाय लांफैगोन। आरो भिडिअनि आरो 6 मिनिट 45 सेकेन्डआवबो सेम एखे खोथाखौनो बुंहैबावदों। रेपचारनि 7 बोसोर महाक्लेशनि सिगाङावनो जिसुआ फैगोन बा रेपचार खालामगोन बासायनो थाखाय। बै सैनांनाय गेदेर महाक्लेशनिफ्राय बिनिफ्राय बासायनो थाखाय, बारग'नो थाखाय बिथाङा बे खोथाखौ बुंदों, रेपचारा जागोन होननानै। नाथाय बेबायदि मोनसे पिरियड टाइम जे महाक्लेशनि सिगां लाबोगोन होननाय बाइबेल पदआव बेबायदि बुङाखै, बा बेबायदि 7 बोसोरनि गेजेराव माबा मोनसे पिरियडखौ जोङो नुवाखै। नाथाय माथाइनि 24:13 बुंनाय बादिब्ला जायफ्रा जोबथाजासिम गसंथागोन बियो बासायजागोन। बे एखे खोथाखौ जुवेल नाबियावबो बुंदों आरो गोबां बाइबेल पदआव बे खोथाखौ बुंनाय दं। बेफोर बाइबेल रेफारेन्सखौ लाबोजोबनांगौ जायोब्ला गोलाव जागोन। आङो बेनि सोमोन्दै उनाव मोनसे भिडिअ बानायबावगोन, खारन मोनसे भिडिअखौ बांद्राय गोलाव बानायोब्ला भिउवार्सफ्रा बरिं जायो, नायनो बायो। आङो नुबाय 10 मिनिटनिफ्राय 15 मिनिटनि भितराव जाय भिडिअ आपल'ड खालामगोन बिनिखौसो नायो। नाथाय जुगानो बिदि जाबाय, शर्ट्स नायग्रा आरो लासै बुंग्राखौथ' हामजाखायानोसै। नाथाय मोनसे भिडिअ मोनसेल' गोनां पइन्टखौ मोननोबो हागौ। सानडे मोनसेनि गिर्जानि सारमनाव मोनसेल' गोनां पइन्टखौ मोननो हागौ। सानसेनो गोबां आदार जानो हाया, जेरै जोङो सानफा एफा जिउनि आदारखौ जानांगौ। थेवबो आङो बे महाक्लेशनि सिगां रेपचार जागोन होननाय खोथाखौ आङो सापर्ट खालामा। आङो सिगांनि भिडिअआव बुंखादों जे जिसुनि मिनिस्ट्रियाव जेसेबां बारसोमनाय, जिसुनि मिनिस्ट्रिनि थाखाय जेसेबां हाबा मावदों सासेबो बारग'आखै। जन बाप्तिस्मानिफ्राय आरम्भ खालामनानै 12 जन चेला, स्वयं जिसुआ गावबो नागारजायाखै। गासैबो सैनांनायाव गोग्लैजोबदों। अब्ला जोंलाय बबे फोथारनि आबाद जाखो?
जोंलाय बबे फख्रिनि ना जाखो जे इसोरा जोंखौहाय बै सैताननि सैनांनायनि सिगां लायदो आंनि फिसाफोरखौ। जिसुआ मोदोमनि थाखाय बाथ्रा बुङा, जिउनि थाखायसो। खारन बे संसारनि बोलोआ आरो सैताना इसोरनिफ्राय होजानाय जे दान, जे जिउ, जोंनि आत्मा, बेखौ जेबो खालामनो हाया। बेनिखायनो हानि मोदोमा हायाव थालांगोनखाय हानि मोदोमनि बाथ्राफोरखौ जिसुआ बुङा आरो बेखौ फोरोङा। आरो बेनिखायनो जों जुदि जिसुनि बा बाइबेलनि प्रसार खालामबायब्ला बाइबेलाव जेरै दं बेबायदिसो प्रसार खालामनाया गोनां, नङाब्ला बे मोनसे ट्रेप जागोन। खारन मानसिया जागोन लोंगोन आजादि थागोन, बे महाक्लेशखौथ' जों मोनखानाय नङा होननानै, महाक्लेशखौ मोननाय नङा होननानै मोनसेबो प्रमाण होनो हानाय नङा। किन्तु महाक्लेशखौ मोनगोन होनोब्ला गोबां एभिडेन्स दङ। जेरै रेभेलेसन चेप्टारनि 13 16 17 18 बेवहाय मा बुंदों? गोनां गेदेर, धोनि गोरिब आरो गहोजानाय लें, रेपचारानो जाखांबायबा सैताना फैनानै जुदि 666 लाहोबायब्ला बेयाव गहोजानाया बोरै थाबावखो, लेंआ बोरै थाबावखो? लें मिन्स जायफ्रा दांनानैनो बेमारफोरखौ सोखायो, इसोरनि खाथि सोमोन्दो थाग्रा, जिसुनि मुङैहाय बेमार सोखाग्रा। बेबायदियाबो मारैथो ब्रा ब्रा सैताना आगदा आखान्थियाव आरो खाफालाव सैताननि नाम्बारखौ लाहोखो? बेनिखायनो रेभेलेसन चेप्टाराव बुंदों जानो हागौ आरो माथाइनि 24आव बुंदों जानो हागौ जिसुआ जे नोंसोरखौ आं सिनाया। अब्ला बैसोर मा होनो? प्रभु, नोंनि मुङैनो जों बेमार आजार सोखादोंमोन, नोंनि मुङै जोङो बुहुतफोरखौ होखारदोंमोन, नोंजों जाफादोंमोन लोंफादोंमोन, जोंखौ हाबनो हो। अब्ला जिसुआ नोंसोर खार होनना बुङो, सिनाया। मानो? जों आन्दायनायाव दं, जोङो महाक्लेशआव हाबखानाय नङा, 666खौ जों मोननाय नङा। आरो जाय बेखौ लादों, बेखौ सानदों, बेखौ इजियैनो सैताना बेखौ 666 लाहोगोन। सुइडेन, डेनमार्क, नरवे, UK डिजिटेल आइडि जाबाय। व्हाट इज 666? 666आथ' नोंना बे डिजिटेल आइडिनि बेनिनो मोनसे लाइन। खारन टाटु लानाया लेबि बिजायाव बुंनाय मथेब्ला मोनसे नोंनि स्किनाव टाटु लानायानो पाप जायोब्ला आरो नोङो जुदि नोंनि स्किननि आन्डार बडि सिङाव जुदि इमप्लान्ट खालामोबा, इलन मास्कआ अलरेडि बेखौ लन्च खालामबाय RFID ब्रेन चिपखौ। अब्ला स्किन सायाव टाटु लानाया पाप जायोब्ला आरो स्किननि सिङाव नोङो बेबायदि मेचिन लगायगोन, बे बेसेबां साननो लगिया। बेनिखायनो मोनसे बिसयखौ जुदि लिरदोंबा नैबे रेपचारनि सोमोन्दै आरो बाइबेलनि, CRB चेनेला गोबां निउसफोरखौ लाबोयो, देखायो, मोजां खोथा। किन्तु बाइबेलखौहाय जे बुस्थुआ एभिडेन्स गैया बेखौ बुंनो नाङा। बेखौ बुङोब्ला नोंनि फोथायारिफोरखौ आन्दायहोनाय जागोन। बेनिखायनो आं सोरबाया साननो हागौ बियो बिथांखौ हिंसानानै बेबायदि बुंदों। बेयाव हिंसानाय जेबो गैया। आरो जेरावहाय बाइबेला आंनियावबो दं, बयनियावबो दं, गासैनोबो फरायनो थाखाय, खिन्थानो थाखाय अधिकार होदों। बे अधिकारा बहा दं? माथाइनि 28 अध्याय 19-20आव बे अधिकारखौ साफ्रोमबो जिसुनि मुङै बाप्तिस्मा लानायफोरनो बे अधिकारखौ होदों। जिसुआ बुंदों आंनि सोलोंग्रा बानाय। बेनिखायनो जोंहा अधिकार दं हिसाबै नोंथाङा जुदि बाइबेलनि एसे उल्था फोरोंदोंबा, उल्था जादोंबा बुंनाया, बे खेथ्रआव आंहाबो सोरबा सासेयाबो बुंनो अधिकार दं। थ' आं मोनसे बाइबेल पद फरायनो सानदों। बे बाइबेल पदानो जाहैबाय 2 पिटरनि 3 अध्याय 10। बेयाव माबादि लिरदों? आन्थाय फोरबोनि दिना सिखाव बादि फैगोन। बेयाव मा होनदों? नट खालामनो बाथ्राया जाहैबाय, नट खालामनो गोनां बाथ्राया बेनो, सिखाव बादि होनदों। सिखाव बादि फैगोन। सिखावा माब्लाबाबो न'नि बिगोमानो वार्निं हरा जे आं नोंनाव सिखाव खावनो थांगोन दिनै होननानै। बेनिखायनो बेवहाय फोरबोनि दिना सिखाव बादि फैगोन। आरो बे सिखाव बादि फैनाय समाव, नैबे सिखाव बादि फैनायखौ खिन्थु जोंनि गोबाङानो सेक्रेट कामिं, रेपचार होनना बुङो दै। बिनि उनाव नायलांनि, बि दिनाव नख्रांफ्रा गोम गोम सोगोमनानै गोमोरलांगोन। एकदम गोमोरगोन मिन्स जेबो नुला नोङो, गैला। बे सिनसाफोर जेबो गैला प्रिथिबिया। जाखांजेननाय मुगाफ्रा सावस्रेम जानानै आवलिगोन। जाखांजेननाय मुङाफ्रा सावस्रेम जानानै
आवलिगोन जाखांजेननाय मीन्स बे पृथिबियाव थानाय जेसेबांनाखि बेफोर आवलिजोबगोन होनदों पृथिबि आर बेयाव थानाय मानिफ्रा खामजोबगोन पृथिबियाव जेसेबां दं गासैबो खामजोबगोन होनदों बेफोर गासैनो आवलिगोनखाय आवलिगोन बेफोर गासैनो आवलिगोनखाय नोंसोरो इसोरनि दिननि फैफिननायखौ लामा नायै नायै आरो गोख्रैसिन सफैहोयै बेसेग्राब गोथार मावनाय दांनाय आरो इसोरखौ खुलुमनायाव थाबायनो नांगोन अन्नानै एसे कनसेन्ट्रेट खालामलांदो बे दिनाव नख्रांफ्रा खामजोबगोन आरो संहार जागोन आरो गुदुंजों बेयाव दुंनाय मानिफ्रा आवलिजोबगोन आन्थाय जोङो बिनि बानखानाय बादि गोदान नख्रां आरो गोदान पृथिबिखौ लामा नायदों जेराव धोरोमा थायो रेभेलेसन चैप्टार 21 आव नायब्ला नुबाय नोङो नुजाजानायनि 21 अध्यायाव नायदो गोदान नख्रां आरो गोदान पृथिबि बेयाव बैजों कानेक्सन जाबाय थ' बाथ्राया सिखाव बादि फोरबोनिफ्राय फैफिनगोन दिना सिखाव बादि नाथाय बेयावहाय पृथिबिया सेस आवलिजोबगोन रिक्रिएसन आरो बिथाङा मोनसे बाइबेल पद होदों 1 करिन्थनि 15नि 51 50 निफ्राय 54 बिसिम नायनि 1 करिन्थनि 15 अध्याय 51 to 54 बेयावहाय फरायनि नै आङो नोंसोरनो होखोमाजानायखौ रायथियो जोङो बयबो थैनाय नङा आन्थाय जेब्ला जोबनायनि फेंफा सुगोन नैबाव मोनसे बाथ्रा नट खालामनो गोनां जोबनायनि फेंफा होनदों जोबनायनि फेंफा मीन्स लास्ट ट्राम्पेट ना नैबे लास्ट ट्राम्पेटआ नुजाहोजानायनि 7टा फेंफाखौ नायदो 1 नम्बर 2 नम्बर 7 नम्बर फेंफाखौ नैबाव बुंदों जेब्लानाखि 7 नम्बर फेंफा सुगोन अब्लानो बे जोबनायनि दिना फैगोन होनना बुंदों आरो थेसलोनिकेयावबो बुंदोंना इसोरनि गेदेर फेंफा थ' बे फेंफाया मोनसे फेंफाखौनो होनदों नैबे लास्ट ट्राम्पेट नट खालाम जोबनायनि फेंफा सुगोन जों बयबो मोख्रेब गासैयावनो सोलायजोबगोन आरो गोथैफ्रा सिखांफिनगोन आरो थैबावनाय नङा आरो जोङो सोलायजागोन मानोना बे जामलांनाय गोनाङा जामलाङैयाव सोलायजानो नांगोन आरो बे थैनो गोनाङा थैयैयाव सोलायजानो नांथारगोन आन्थाय बे जामलांनो गोनाङा जामलांनाय गैयैनि सोलायजायोब्ला आरो बे थैनो गोनाङा थैयैयाव सोलायजायोब्ला लिरनाय बाथ्राया जाफुंगोन थैनाया देरहानायजों मन' जाबाय बेयावहाय जामलाङैनि बाथ्राया बुंबाय जे जोङो जिसु ख्रिस्ट'जों अराय समनि थाखाय जुदि सोरगोआव थायोब्ला बे एभारलास्टिं बियो माब्लाबाबो बेयाव जामनाय गैया बे बाथ्राखौ बुंदों स्वयं जिसुआ गाव थैनानै देखायबाय आरो सानथामाव थांखांनानैबो देखायबाय खारन जिसुआ बुंदों आंनो नंगौ आरो लामाया बे बिषया आलादा अब्लाबो आं बेखौ रायथिबाय दानिया गेदेर फेंफा जोबनायनि फेंफा सुगोन बे फेंफा एफा गिदिर फेंफा सुगोन बे फेंफा सुनाय सोदोबखौ मा जों खोनानाय नङा नामा आरो जोंनि इसोरा दोनखोमानानै मोनसेबो खामानिखौ मावा स्रोदै खामानिखौ मावनाय नङा वार्निं होआलासिनो खामानिखौ मावनाय नङा बाइबेलाव 2000 बोसोरनि सिगां बिदि जागोन फेंफा सुगोन नोंसोर रेडि था नोंसोर सिरि मोननानै था गासैबो वार्निं होखाबाय होनायनि उनाव मा सिक्रेट खामिं बेलाय सिरियै फैगोन नामा जिसुआ बे सिक्रेट ससाइटिनि मोनसे एजेन्डा थिउलिजियानफोरखौ बिसोर गोजौआव बेबायदिनो फोरोङो बिसोरखौ कपि खालामनानै लाना फैनानै जोंनियाव बेखौनो फोरोङो बिथांमोनाव जुदि सोङोब्ला जे महाक्लेशनि सिगां रेपचार जागोन होननाय मोनसे बाइबेल पद होनो हागोन नामा हानाय नङा सिक्रेट कामिं होननानै बुङोब्ला नैबे 1 करिन्थनि 15नि 51 नैबे पदखौसो खिन्थायो बिसोरो जुदि एफा गिदिर फेंफा सुबायबा
गासिबो फोथायारिफ्राथ' बे फेंफाखौ खोनाखागोन अब्ला बोरैथो सिरि जाखो सिखाव बादि होनदों दहाय पेटरनि बिलाइयाव सिखाव बादिनि मिनिङा मा बुंनाय जादों बेखौ आं सिगांनि भिडिअआव बुंखांखाबाय दा नैबे सिखाव गेदेर फेंफा सुगोन बे सुब्लानो जिसुनि फैफिननाया जागोन मोख्रेब गासैयाव सोलायगोन होनना बुंदों सिगां थैनानै थांनायफ्रा सिखारग्रोगोन आरो गासैबो ज' इसोरनियाव ज' थाहैगोन गोथाङै थानायफ्राबो सिगां थैनायफ्राबो सिखांफिननानै मोख्रेब गासैयाव सोलायगोन जोंनि हानि मोदोमा जिउनि मोदोमाव सोलायगोन आङो बेयाव दं मालाबानो जोमैयाव जिसुजों लोगोसे जाहैबाय मोख्रेब गासैयाव सोलायबाय आरो ओरैबायदि जागोन मोख्रेब गासैयावनो जे नायदो पेटरा बुंदों फोरबोनि दिना सिखाव बादि फैगोन नाथाय पृथिबिया आवलिजोब्बाय इसोरा गुदुं इसोरनि अरा गुदुं इसोरनि बे अराव जायहा थायो बे मालाबाबो आवलिया जोङो जिसुजों लोगोसे थाफायोब्ला जों आवलिथारनाय नङा जोङो मा जागोन जिसुजों जायफ्रा थांफानो मोनगोन बियो अर बादि बे गोहोखौ होगोन इसोरा बेनो जाहैबाय जिउनि मोदोम जिउ थाखाबाय आरो बेजों लोगोसे मोदोम होगोन आवलि होग्रासो जानो हागोन बे समाव आरो जायफ्रा जिसुनि बोसोनखौ मानियो बेनिखायनो बेयाव बे खुनु सिखाव बादि होनदों हय मोनसे टाइम पिरियडखौसो होनदों आरो बे भिडिअखौ आं सिगां होखादों बेनिखायनो बे गोरोबाखै बिथांनि बे CRB चेनेलनि जे एनालाइज खालामनाय इन्टारप्रिटेसन बे गोरोबाखै बेनिखायनो सोरबाया जुदि बेखौ बुंदोंब्ला सैताननि नाम्बारनिफ्राय नाम्बार होगोननि सिगां नोंखौ लांफैगोन जिसुआ होनदोंब्ला बे मोनसे ट्रेप फानाव खोख्लैनाय गाब्र'होनाय सासेबो जायफ्रानाखि जिसुनि प्रसार खालामग्रा सासेबो बासिबोआखैबा नों आंलाय नैबे जोबथानाय जेनेरेसन बे जेनेरेसननि मानसियालाय बोरैथो एथ'ग्राब आदर बेबायदि लांगोन बेनिखायनो बेयाव थानो नाङा बेनिखायनो माथाइनि 24:13 बुंनाय बायदि जाया जोबजासिम गसंथागोन बेयो बासायजानायखौ मोनगोन बे उद्देश्ययै सैताननि नाम्बारानो फैगोन एन्टिक्राइस्टआ फैगोन आरो आङो मैयानि भिडिअआव बुंखादों जे बिनाशका पुत्र हपाय होजानायनि फिसाज्ला बियो जिसु फैनायनि सिगां बे फैथारगोन बे फैग्रोनो नांगौ बेखौ बुंखादों बेनिखायनो जों बाइबेलनि बादि सोरनिबा बुंनायजों सोरनिबा फुस्लायनायजों थांफानो नाङा बेनिखायनो सोरबाया जिखि बुङा बाइबेलाव जेरै दं जों बेबायदिसो फोथायनो नांगौ बेनिखायनो आङो बेखिनिखौ बुंबाय नाजानाय जिसुनि मुङै आमेन गोजोन्थों